आं दा लिसु गाखोनानै हाननोसै आरोना हेलौ लोगोफोर खुलुमबाय आं मीनाक्षी रामसियारि नोंथांमोनखौ आंनि मीनाक्षी रामसियारि इउटुब चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअ बराय हरफिनलायबाय लोगोफोर ओमफ्राय नै दा दिनै माने आं आरो न'आव थांनायसै आरोना आलासि जानो गोसो जाबानो थांखायो आरो लोगोफोर ओमफ्राय अखा हानानै थांथ'नो हायाखै दा नै अखा हासोगार दे अखायाबो थांनो गोनांसो हाना लाबाय आरो लेथ्रानो एसे मोजां ओंखारखांबायमोन थानो गोनां अखा जुब जानानै लोगो अखा गारबाथाय थांनोसै दा ओंखारनानै दोनखायो साफानो अखा ज्रुब ज्रुब हादों इखिथा नामा इखिथा नै नोंखौ फट' उठखायो आं नै दा अखा हागाबाथाय थांनोसै ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय आं एसे गगा मोनबाय थादों आरोना गगा मोननाय गुजुनाय लोमजाबाय थादों ओमफ्राय माथोआसो सहायदों आंना गोसाथार गोसासो हाबाय आरो एबार अखाया थांनो हागौमोन ना उन्दुना थानोसै आमथिसोनो नै लोगोफोर दा अखाया गारबाय आरोना थांनोसै दा अखा गारबाय Nggak pakai nih. Hayan. Sini. Nol kan dong. Oh, nah bilang sama Den. Jadi gede. Den, hai nih. Oh, kayak kena jangan. Sana seneng sudah nih. Hai nih. Cuma. Hai deh. Deh, jangan. Abai lan nhau. Abayan. Abai. Thằng này deh. Thanggen. Ang thanggen. Ada. Tayo lang pangan din ba? Tayo lang pangan. Bukan dalam kan? Lagi pelis pak. Oमफ्राय नै खायसे खाबाय आं दा लिसु गाखोनानै हाननोसै आरोना हाननोसै आं लिसु फिथाइ नङालासिनो जायाखैनो जों बानना खनसेबो थानायफ्रा जानो रोंखाया माब्ला माबायना ayo golesin gimana marga dia sini malis gue labai nih jatan aku nih kepinggan ini kepinggan lesu tamam nih kayak jangan apa nih ओमफ्राय ना लोगोफोर दा न'आव मोनफैलायबाय आरोना आङो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संना दोनखाजोबदो दा 10:00 जानोसै आरोना बिमा होनाय लुबैनानै फैलायबाय आरोना लोगोफोर रावबो गैया नालाय बिदिनो फैबाय थानाय जायो आरोना ओमफ्राय दा दसे थानानै फिथा देनोसै फिथा संना दोनदो जोंहा इखायजानै बिमाया गोथावनो जारिदो लकेल दाउदो संना दोनदो आरोना आं माने लोमजाबाय थानायखाय जारि जानो होननायखाय जारिदो संना दोनदो गोथावनो दा जानोसै आरो इखैजा आरो नै बिलाहि आलु होनानै बेखौबो एवदो आरोना लोगोफोर इखौबो लकेल दाउ जि गोथाव संना दोनदो जोंहा बिमाया दा जानोल' नांगौ आरो दा बिमाया गोथाव संना दोननायदो ओंखाम बोथिसे जानोसै आरो गोथावनो ओंखाम जाखांनाथ' आंना नै गय जायाबा जाखाया गय खान्दिसे जालायबाय दा आङो फिथा देनोसै आरोना लोगोफोर
माइब्रा माइरं सोमना दोन्दोंमोन आरो ना माइआ इखिजानो नालेंखरबो सुखि खानानै दोनदो आरो ना माने फिसाजो फैनायखाय फिथा जानोसै आरो दाना बिमाया फिथा देखांबाय नै दानिया सावनोसै आरो आं दा न'आव थांबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बे होनायावनो दोनथ'लायनोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखौ कमेन्टाव खोन्थाहरदो लोगो मोनलायफिनगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय